बिजनि सोलोंसालिमानि सिङाव थानाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि गायसंनायाव जि मुंख्लं खाम्फा दङमोन, बे मुंख्लं खाम्फाखौ जोङो गोदानै लुफिननो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। देग्लाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआ सनाथि मायथाइ फोरबो 1974 मायथाइयाव बे बिजनि सोलोंसालिमा बर' फरायसा आफादखौ दानाय जादोंमोन। सिगाङाव दाजेनगिरि बिथांमोना बुंनाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि नङामोन। बिजनि सोलोंसालिमा बर' फरायसा आफादल'मोन, दुलाराय गैयामोन। बियो बिथांमोना बिजनि सोलोंसालिमायाव फरायनो फैनाय बर' फरायसाफोरखौ ज' लानानै बेवहाय खौसेयै बर'फ्रा थानांगौ आरो गुबुननि जि नासयनाय बिनि हेंथायै जोंनि बर' लाइमोनफ्रा बे कलेजाव फरायनानै गावनि इयुननि केरियारखौ दालांनांगौ, बे थांखि आरो नोजोरजोंनो बिथांमोना बर' फरायसा आफाद बेखौ दानाय जादोंमोन। उननि समाव बे फरायसा आफादानो गोबाव सम फैनायनि उनाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनायावबो बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआ दख'रानि सिङाव थानाय दालाइ एबसुफोरबायदि एखे लेभेलावनो खामानि मावदोंमोन आरो जोंनि दख'रानि गासै बिथोनफोरखौ मानिनानै बे दालाइ एबसुआ खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांनांगोन। आरो बेखायनो जोङो बर' स्टुडेन्ट इउनियनबाबो, बर' फरायसा आफादबाबो जोङो बेखौ बिजनि आन्सलिक एबसुनि दालाइ आफाद हिसाबै लानानै गेजेर समाव बेखौ बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफाद बे बिमुंजों लाबोनाय जादों। बियो दिनै फैयै फैयै देग्लाय सनाथि मायथाइ फोरबो आरो बेखौ फैगौ 31 आगस्ट'आव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। बेवहाय सानथामनि हाबाफारि जागोन। 31 आगस्ट'आ सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि, आरो 1 आरो 2 सेप्तेम्बरा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 46थि थैनाय गोसोखां सान फालिनाय हाबाफारिया जागोन। बेखायनो जोङो सनाथि मायथाइ जिहेथु बोसोर जाफैबाय बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादा, आरो बेवहाय जोङो नुबोदों जोङो बिजनि सोलोंसालिमानि सिङाव 1996 मायथाइयावनो बै समाव बिजनि सोलोंसालिमा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मोनसे गोथौ साननानै आरो बेखौ हारिनि सेन्टिमेन्टजों जातीयताबादखौ लानानै जे बर'फोरनि मुंख्लं बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जाय बिथांमोना आलादा रायजोनि सोमावसारनायाव मुंख्लं जादों, बिथांमोनखौ मान होनानै बे बिजनि सोलोंसालिमानि सिङाव बे मुंख्लं खाम्फाखौ 1996 मायथाइयाव गायसंनाय जादोंमोन आरो बियो दिनैहाय 27 बोसोर सोलिगासिनो दङमोन। दा जोङो नुबाय बे सोलोंसालिमानि मुंख्लं खाम्फाया मोजां थासारियाव गैलामोन, बायहां बायहां अबस्थायाव दङमोन। दा बेखायनो जोङो बियो जुदि बायलाङोबा जोङो मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय जागोन। दा बेखायनो जोङो बेखौ रिपेयारिं खालामालासिनो बेखौ गासैखौबो सिफायनानै गोदानै लुफिननो थाखाय जोङो दिनै थागथियारि जानाय जादों। बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसु आरो बिजनि दख'रा एबसुनि जथाय नाजानायजों बे सोलोंसालिमानि सिङाव थानाय मुंख्लं खाम्फा बेखौ जोङो लुफुंनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय जोङो रावनिबो सरकारनि स्किम बा सोरनिबा सरकारि आसनि जोङो बेवहाय नेनाय जायाखै। जोंनि बिजनि सोलोंसालिमायाव जेसेबां फरायसाफोर दङ, बारग' फरायसाफोर, 1969 मायथाइ बिजनि सोलोंसालिमा गायसंनायनिफ्राय जायफ्रा बेवहाय फरायफैदोंमोन बर' फरायसाफोर, आरो 1974 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद दानायनि उननिफ्राय जायफोर फरायसाफ्रा बे फरायसालियाव बिबान लादों, बे बर' फरायसा आफादाव बिबान लालांदों आरो बे फरायसालियाव फरायनाय बर' फरायसाफोर, बे बारग' फरायसा आरो बारग' बिबानगिरि जाय बिथांमोना दासिम साख्रि मावनानै दङ, गावनि जिउखौ थांनानै थानो थाखाय मोजां राहा दङ, बै बिथांमोननाव जोङो आखाइ फोलाव हरनानै बा अनसुंथाइ बिहैनानै जोङो बे मुंख्लं खाम्फाखौ लुनो थि खालामनाय जादों। गोबां गिदिरथार बाजेट लानानै बेखौ मावफुंनो सिगाङाखै। 2.2 लाख आरो 2 लाखनिफ्राय 2.5 लाखसिम बाजेटआव जोङो बेखौ बानायनानै दिहुननो थाखाय जोङो सिगांगासिनो दङ। बेखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बेखौनो फोसावगोन जे बिजनि सोलोंसालिमानि गासै बारग' फरायसा, बिजनि सोलोंसालिमा बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि नोंथांमोना जायफ्रा साख्रि मावनानै दङ, जेरावखि थाहैया मानो जोंनि बे मुंख्लं खाम्फा लुनायाव मदद खालामगोन। जि हायो मदद अनसुंथाइ हरनानै, बेवहाय जोङो रावनिबो सायाव दाबिनाय नङा। बेखायनो नोंथांमोना जि हायो अनसुंथाइ हरनानै बे मुंख्लं खाम्फाखौ आबुं मोगथां महर जानायाव मावफुंनायाव नोंथांमोना मदद खालामहरगोन। राङारि अनसुंथाइ हरनानै आरो मुवा बेसाद हरनानै नोंथांमोना मदद खालामगोन, बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय।